जिल्ला होनना बुंब्ला दा जोंना बोखाव लखिमपुर जिल्ला जाना दं दासिमहालागै दासिमबो बोखावाखै। धेमाजि जिल्ला जानाया दासिम 50 बोसोर जालांबाय। 50 बोसोर जानायनि उनाव 50 बोसोर खाथि जाबाय आरो लखिमपुर धेमाजि दासिमबो जयैनो दङ। ब्रह्म धोरोमा बोखावनाय जायाखै। दा आंनि बोसोना बेनो जे ब्रह्म धोरोम सिबियारि जानानै जाहाथे हारिखौ हारिनि रावखौ थुनलाइखौ समाजखौ फोसाबलांबाय थायो आं बेखौनो बोसोन होनाय जायो। सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि 53थि आरो लाइमोन आफादनि 20 आरो रायजो आफादनि 9 जथुम्मानि गेवलां मेलखौ बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय नुफैनो मोन्दों जे मोनसे समाव बे संखं गामिया जोबोद दैजों उपद्रब खालामजानायमोन, अयथासार खालामजानायमोन। दा दिनै एसे खम जालांबायनाय बायदि मोन्दों। नाथाय आंनि नुनायाव आगोलनि गामिनि महर आरो दानि गामिनि महर एसे जुदा बादि मोन्दों। सिगाङाव दंफां लाइफां गोगोमसिनमोन गोदो, नाथाय बे समाव लामा फदलि आवगायाखैमोन, दाबो बारा आवगायाखै होननानै बुंजायो। होमब्लाबो बेवहाय जे ब्रह्म धोरोमनि मिथिं खुंनो हादों जोबोद मोजां मोनदों आङो। धोरोमखौ लानानै बेनो आंनि बोसोना जे फरायनायजों लोगोसे धोरोमखौ नांगौ जायो। धोरोमाव थायोब्ला गोसोखौ हमथानो हायो आरो मावनाङै खामानिखौ हमथानो हायो। धोरोमनि गेजेरजों समाजा फोसाबो आरो गोसोआ गोथार जायो। बेनिफ्राय गावनि थांखियाव आवगायनो हायो, थांखिसिम सौहैनो हायो।